माब्लाबा माब्लाबा इसोरा बेबायदि मानसिखौ सायख'यो जेराव जाया बिनि गोबां उल्थायै थायो। देट मिन्स बिरुदियाव थाग्रा सुबुं। इसोरा बेबायदिखौबो सायख'यो जेन बिनि जिउनि गेजेरजों गासैबो बुहुमनि मानसिफोरा जेन इसोरनि महिमाखौ नुनो मोनो। दिनैनि बे सल'आ सासे साधु बाबानि, जायहा लाख लाख मानसिफोरखौ लामा आन्दायहोदोंमोन, लाख लाख सुबुंफोरनि गेजेराव सोमोनांथाव मावनानै दिन्थिदोंमोन। नाथाय जेब्ला बियो जिसुजों फेर फाथिदोंमोन, अब्ला बै साधु बाबायानो जिसु ख्रिस्टनि शरणाव फैनो गोनां जादों। दिनैनि बे काहिनियानो जादों महान बाबा आंकुरनाथनि सल', जायहा गावनि बोलोखौ लानानै दुगा खालामोमोन। नाथाय सानसेखालिनि मोनायाव इसोरा बिजों ओरैबायदि दोरसोन जाबाय, जायहा बिनि जिउखौ अरायनि थाखाय सोलायनानै होबाय। साउथ इण्डियानि मोनसे फिसा गामियाव मोनसे गिदिर आश्रम दङमोन आरो बै आश्रमनि मुङा जादोंमोन सत्यलोक ध्यानपीठ। बैयाव फुं जानाय लोगो लोगोनो गिदिर घड़ीनि मोनसे गाबनाय सोदोब दङमोन आरो गोबां गोजान गोजान जायगानि सुबुंफ्रा बाबा आंकुरनाथखौ लोगो हमनो थाखाय फैयोमोन। आरो मानसिफोरा बुङोमोन दि जायानो बाबानि आशीर्बादखौ लायो बिनि खाफाला गेवो, बेबायदि होननानै फोथायो। आरो मानसिफोरा बुङो, सोरबा जुदि बेरामि सुबुंफोर फैयोब्ला अब्लाना बाबाया बेरामिनो इसे हाथफ्लाखौ फुननानै होयो आरो बै बेरामि सुबुङा मोजां जायो। मानसिफोरनि होंगो दोंगो एबा मानसिफोरनि फैनाया सानफा एफा बांलांगासिनो दं। बाबानियाव धोन दौलतनि आंखाल गैयै जाबाय। राजखान्थि दैदेनगिरिफोर, फिल्म स्टारफोर, फालांगिरिफोर बयबो बिनि सिङाव गंनानै थायो। बाबाया बुङो दि बुहुमनि मोनफ्रोमबो धोरोमानो मोनसे बोहैथिनिफ्राय बोहैयो, नाथाय जाय आंनि आथिंखौ दांगोन बियो मोक्षखौ मोनगोन। बाबाया बेबायदि होननानै बुङो आरो बिनि बुंनायखौ बयबो फोथायो। नाथाय रावबो मोनथियामोन दि जे बे सोमोनांथाव खामानि मावग्रा जिउनि आन्दोआव बाबानि आत्माया जे खोमसियाव गोदोनानै दङ होननानै। बाबाया मोनानि समाव बबेबा सिरि खथायाव थांनानै मन्त्र फरायो। बिनि मन्त्र फरायनायाव अरफोरा जोंदों आरो गिथावना सोदोबफोर रिंसारोमोन। बियो बुङोमोन दि आं देबताफोरजों रायज्लायो होननानै, नाथाय सैथोआवब्ला गाज्रि आत्माफोरजों बाबायासो खानानै दोनजादों। बे समावनो बै गामियाव सासे गोदान सुबुं फैनायसै। बिथांनि मुङानो जादोंमोन जाकुब दास आरो बिथाङा सासे जिसुनि फोसावगिरिमोन। बियो फिसा फिसा गामिफोराव थांनानै जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोसावोमोन। बियो बबेबा गिदिर मण्डलीनिफ्राय नङामोन एबा बिहा गिदिर मण्डलीबो गैयामोन। बिनि आखायाव थोजासे रांफोरबो गैयामोन। नाथाय बिजों लोगोसे दङमोन जिसु ख्रिस्टनि गोथां बोसोन। बियो गामिफोरनि गेजेराव थांनानै गोसा गोसायै हज्रि खावनानै बुङोमोन, जिसु ख्रिस्टआनो सैथो इसोर, बेनो पापखौ निमाहा होयो, बेनो जायहा थैनायफोरनोबो जिउ होयो। जेब्ला बियो बेबायदि बाथ्राफोरखौ बुङो, अब्लाना मानसिफोरा मिनियोमोन आरो मानसिफोरा बुङोमोन दि अ नोंथां, जोंजों लोगोसे बाबायानो दङ। बाबाया जोंजों लोगोसे जि समसिम थागोन बै समसिम जोंनो लागै आरो गुबुन रावखौबो नांलिया। माखासे मानसिफोरा बेबायदि होननानै बुंदोंमोन। नाथाय बैयाव माखासे बेबायदि सुबुंफोरबो दङमोन जायफोरा बाबानि मन्त्रजों गोसोफोरा सोलायाखैमोन। बिसोरो लासै लासै जाकुब दासनि होनाय बोसोनखौ खोनासंनो हमबाय। माखासे बेरामिफोरा सोखाजाबाय। जायफोरा बैयाव गोसो होनानै खोनासंदोंमोन बिसोरो गोजोननायखौ मोन्दांथि मोननो हादों। आरो माखासे सानसे साननै बारलांनायनि उनाव गामियाव बे बाथ्राफोरखौ सावरायनो हमबाय। सोरबाया बुंनायसै, जिसु ख्रिस्टनि मुङावबो बोलो दङ बेबायदि होननानै। जेब्ला बे खबरा बाबा आंकुरनाथनिसिम सहैयो, अब्लाना बियो रागा जोंखांनायसै। बियो रागाजों बुंनायसै, बे गामियाव आंनि मुंनि अनगायै गुबुन मुंखौ लानो मोना। बे जिसुआ सोर? मा बियो आंनिख्रुइ बांसिन सोमोनांथाव मावनो एबा दिन्थिनो हायो ना? बाबाया बेबायदि होननानै रागाजों बुंनायसै। बेनि उननि सानाव गावनि सासे सेलाखौ लिंहरनानै बेबायदि बुंनायसै, बिखौ लिंहर होननानै। बिजों आङो रायजो राजानि गेजेराव मोनसे चेलेन्ज खालामगोन, बिखौ लिंहर बेबायदि होननानै आंकुरनाथआ बुंबाय। गामिनि गेजेराव मोनसे फारिलाइनि थाखाय जायगा थामथिम खालामबाय। बाबाया गावनि सिंहासनाव जिरायबाय। बिनि सोरगिदिं लाख लाख सुबुंफोरा जिरायनानै दं आरो बै फारिलाइयावनो जाकुब दासखौबो लिंहरबाय। बाबाया गोरा सुरजों बुंनायसै, नों माथो बुङोनो नोंनि जिसुआ बयनिबो बासायगिरि होननानै? अब्ला दिनै आं नोंनो मोनसे चेलेन्ज होयो। जुदि नोंनि इसोरा थारैनो गोथां दङब्ला, अब्ला दिनै नोंनि बोलोखौ आंनो बेयाव दिन्थि। बेबायदि होननानै बाबाया बुंनायसै। बे बाथ्राफोरखौ खोनानानै बयबो सिरि थाबाय। जाकुब दासआ गावनि मेगनखौ सिरि सिरियै जोख्लोबनायसै आरो बुंनायसै, अ फोरबु जिसु, बे नोंनिनो दावहा, नोंनि बोलोआ बे जायगायाव नुजाथों बेबायदि होननानै आरज गाबनायसै। बाबाया मन्त्र फरायजेननो हमबाय। अरा हारसिंनो जोंखांबाय आरो उखुन्दै खुबाय। मानसिफोरा हज्रि खावनानै बुंनायसै, बाबानि जै जाथों। नाथाय बै समावनो अख्राङाव हरखाबै मोफ्लामनायसै आरो हरखाबैनो बाबानि आखायाव थानाय जोंबाय थानाय बाथिया गोमोरनायसै। बै समाव बाबानि मोखाङा गोसोम जाबोनायसै। बिनि खुगानिफ्राय जेबो राव ओंखारासै।
बै समाव बिनि मोदोमफ्रा मावग्लुबनो हमबाय। होंगो दोंगोआव मानसिफोरा हाखा दावरा जाबाय। बै समाव जाकुब दासआ बुंनायसै, बाबा नोंथां, बेयो जादुनि खामानि नङा, बेयो गोथां इसोरनि बोलोसो। बेबायदि होननानै जाकुबा बुंबाय। बाबाया रागाजों मावग्लुबनानै बुंबाय, बे गासैबो नोंनि बुद्धिनि खामानिसो। आं नोंनि जिसुखौ गिया। गाबोन मोनाव आं खुद गावनो बिखौ लोगो हमगोन आरो फेर फाथिगोन। सोर गिदिर, नोंनि जिसुआ ना आं? बेबायदि होननानै बाबाया बुंबाय। मोनानि सममोन। आश्रमनि सिङाव जेरावबो स्रिं स्रायमोन। बाबा आंकुरनाथआ गावनि खथायाव जिरायनानै दङमोन। बियो बाथिखौ सावनायसै आरो मन्त्र फरायनो हमनायसै आरो बुंनायसै, जिसु, नों जुदि थारैनो इसोरब्ला अब्ला आंनि सेराव फै। बाबा जिरायनाय खथाया लासै लासैयै गुसु जाबोनायसै। जोंनाय बाथिया मावनायसै। बाबानि मोदोमाव मोनसे गोजांस्रावनाया फैनायसै। हरखाबैनो बिनि मोखाङाव मोनसे जोंख्लाबनाया फैबाय आरो बै समाव बियो सासे मानसिनि महरखौ नुबाय। महराव गुरै गोनां आरो मेगनाव अननाय गोनां। नाथाय बै जोंख्लाबनायजों बाबाया गावनि मेगनखौ बेखेवनोनो हायाखैमोन। बै समाव माथो फैनायसै, अंकुरनाथ, नोङो आंजों फेर फाथिदोंना? नाथाय आं नोंजों दावहा नांनो फैयाखै, नोंखौ बासायनोसो फैदों। बाबाया गिनाय रावजों माथो होनायसै, नों सोर? नों सोर? बेबायदि होननानै बुंबाय। बै समाव आरोबाव मोनसे राव फैबावबाय, आं बिनो जायखौ नोङो नेवसिदों एबा नारगारदों। आं बिनो, नोंनि थाखायबो आङो क्रुसाव थैदोंमोन। आं जाबाय जिसु ख्रिस्ट'। बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बाबानिफ्राय गाज्रि सक्तिफोरा ओंखारलांबाय। बियो हायाव गोग्लैबाय। बिनि खुगानिफ्राय बेल' रावा फैनायसै, जुदि नोंनो सैथो इसोर मारब्ला अब्ला आंनो दिन्थि नोंनि दयाया मा? बै समावनो जि बाबा थानाय खथा दङमोन बे थासारिया मोनसे सान्तिनि थासारि जाबाय। बिनि मेगननिफ्राय मेगन मोदै गबोबाय आरो बियो गाबबाय, आङो अरायबो मानसिफोरनो नंखायखौ दिन्थिदों, नाथाय दिनै आङो सैथो सोरांखौ नुगासिनो दं। बै हरखालिनो बाबा आंकुरनाथनि गोसोआव मोनसे सोलायनाया फैबाय। फुङाव जेब्ला मानसिफ्रा बिखौ लोगो हमनो फैयो अब्ला फैनाय मानसिफ्रा नुदोंमोन दि बाबाया ध्यानाव गैयामोन, नाथायब्ला बियो हान्थु खरायनानैसो दङमोन। बिनि खुगानिफ्राय मोनसे सोदोब ओंखारबोबाय थादोंमोन आरो बेनो जादोंमोन, जिसु आं नोंनि, जिसु आं नोंनि। बेबायदि सोदोबा बिनि खुगानिफ्राय ओंखारदोंमोन। काहिनिया बेखिनियावनो जोबनानै थाङाखै। बिनि उननि सानखालि जा जाबाय बे जाथाया गासै गामिखौनो सोमावग्लुंजोबबाय। फुंनि समाव आश्रमनि फरायसाफोरा बाबानि खथासिम थांदों आरो बिसोर नुहैबायदि बाबाया हायाव गुग्रुबनानै दङ आरो मेगनाव मेगन मोदै बोहैगासिनो दं। बाथिया गोमोरनानै दङ, नाथाय खथायाव मोनसे गुबुन रोखोमनि गोजोननाया दङमोन, जेन बेयाव माबा मोनसे नुनो मोनै गोहोनि थानायखौ मोन्दांथि मोननो हादों। फरायसाफोरा गिनानै सोंनायसै, फोरोंगिरि, मा जाखो? सोरबा आत्माया नोंखौ दिगदार होदों नामा एबा खस्थ' होदों नामा? बेबायदि होननानै फरायसाफोरा एबा सोलोंसाफोरा बुंनायसै। बाबाया बै समाव गावनि खर'खौ लासैयै दैखोनायसै। बिनि मेगना गोजा जानानै दङमोन, नाथाय मोखाङाव मोनसे सोमोनांथाव गोजोना दङमोन। बियो बुंबायदि, मैयानि हराव आङो बै इसोरखौ नुबाय जायखौ आङो नंखाय होननानै सानोमोन। आं जिसु ख्रिस्ट'खौ नुदों। बे बाथ्राखौ खोनानानै साफ्रोमबो सोलोंसाफोरा बिजों बे गावजों गाव नायज्लायबाय। रावबो बिनि बुंनायखौ फोथायाखै। बाबाया गसंनानै फिन बुंनायसै, दानिफ्राय आरो दिनैनिफ्राय आङो गुबुन आत्माफोरखौ खुलुमला एबा सेबा खालामला। आं बै फोरबोनि एबा इसोरनिसो आराधना खालामसिगोन जायहा आंखौ बासायबाय। सोलोंसाफोरा गिनायसै। माखासेफोरा बुंनायसै, बाबा, बेबायदि दाखालाम, बेयो गुबुन हादोरनिसो धोरोम, जोंनि नङा। आरो बै समाव बाबाया गुरैयै बुंनायसै, सैथोआ बबेबा हादोर एबा हारिनिल' जाया। आङो सैथोखौ नुबाय, बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'। बाबानि बे थांखिया गामियाव मोनसे बेबायदि बारहुंखाखौ लानानै फैबाय। बे बाथ्राया गामियाव अर बायदि गोसारलांबाय। बाबाया दाना खृष्टान जाबाय। बाबाया दानियाबा जिसुनि जाबाय। बेबायदि होननानै बयबो बुंबाय। मानसिफ्रा बिखौ नंखाय, फाग्ला, थगायग्रा होननानै बुंबाय। माखासे बिखौ मानिग्रा सुबुंफोरा बिनि मुसुखा बानायना दोननायखौ सिफायबाय। बिनि आश्रमखौ बन्द खालामनानै होबाय, गेटआव ताला लागायबाय। जायफोरा मोनसे समाव बिखौ गंनानै खुलुमदोंमोन, दाना बिसोर सुबुंफोरानो बिखौ अन्थाइ खुबैबाय। बाबाया बैबायदि समावबो निजोम थाबाय आरो बुंबाय, जि सानाव आङो आंनि दुगा, आंनि अहंकारखौ आङो नागारबाय, बै सानावनो आङो सैथो मोक्षखौ मोननो हाबाय एबा सैथो बासायजानायखौ आङो मोननो हादों। बियो गासैखौबो नागारबाय। धोन दौलत, मान सन्मान, आश्रम आरो सोलोंसाफोरनि होंगो दोंगोफोरखौबो मोनसेल' बोराय बेग लाबाय आरो बियो गामिनि बाहेराव मोनसे फिसा न' लुनानै थानायसै। बैयाव बियो बाइबेल फरायनो जागायजेनबाय। मोनफ्रोमबो हराव बियो जिसु ख्रिस्ट'जों रायज्लायो, गाबो आरो बुङो,
फोरबो नों आंखौ सायख'बाय, नाथायब्ला आं नोंनि सासे बिरुद्धिसोमोन। दा आंनि जिउआ नोंनि थाखाय साखि होथों, गावाहि होथों, बेबायदि होननानै बियो आरज गाबो। माखासे दानफोरनि उनाव सानसेखालि जाकुब दासआ बाबानि फिसा न'आव सफैबाय। जाकुबा मिनिस्लुनानै बुंनायसै, बाबा नों दा माब्रै दङ, मा खबर? बेबायदि होननानै सोंनायसै। बाबाया खुसि गोजोननायजों बुंनायसै, दानाब्ला आंखौ बाबा होननानै बुंनो नांला फंबाय। आं दानाब्ला केबल आंकुरनाथल' नंलिया, नाथायब्ला आङो दायो जहन जाबाय, मानोना आङो दायो सासे गोदान सुबुं जाबाय। बेबायदि होननानै मिनिनानै गोबां बुंनायसै आरो मिनिग्लाबनायसै। आरो बै सानखालिनो बाबाया नेमखान्थि बायदियै बाप्तिस्म लानायसै। बे राजायानो मोनसे समाव सोमोनांथाव खामानि मावग्रानि राजामोन, नाथाय दायो सरासनस्रा साधारन सुबुं जाबाय। दैयाव ओंखारनानै बियो बेबायदि बुंदोंमोन, आंनि आवगायनि जिउखौ आङो नागारो आरो आङो जिसु ख्रिस्टनियाव गोदान जिउखौ नाजावो, बेबायदि होननानै बुंबाय। जेब्ला बियो दैनिफ्राय बाहेराव फैयो, बिनि मोखाङाव बेबायदि मोनसे जोंख्लाबनाया दङमोन, जायखौ मोनसे सोमोनांथाव जोंनाय नुदों। मानसिफोरनि मेगना बिखौ नायबाय थाबाय। सानसेखालि गामिनि सासे आइजोआ खारनानै बाबानियाव फैदोंमोन। बाबा माने दायो मा जाखो, बे जाहैबाय जहन जाबाय, जहननियाव फैदोंमोन। बिनि बिसाज्लाया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव सैसोनानै दङमोन। डक्टरा बुंदोंमोन एबा डक्टरा सारेन्डार जादोंमोन जे बियो थैसिगोन होननानै। बिमाया गाबनानै बुंनायसै, बाबा आं मोनथिगौ नोङो दानाब्ला सोमोनांथाव खामानिफोरखौ मावला होननानै, नाथाय नोंनि जिसुआ जुदि गोथांब्ला अब्ला अन्नानै आंनि फिसाज्लानि थाखाय जिसुनियाव आरज खालामदो होननानै बेबायदि बै आइजोआ खावलायनायसै। जहना मिनिस्लुनायसै आरो बेरामि गथ'नि खर'आव आखाइ होनानै आरज गाबनायसै, अ फोरबु, बे गथ'आ नोंनिनो दानाय, नोंनो बिनि सोखागिरिया, नोंनि मुंनि महिमानि थाखाय नोङो बिखौ सोखानानै होदो। दसे समनि उनावनो गथ'आ मेगन खेवबाय आरो मिनिस्लुबाय। बियो गसंबाय आरो जिरायबाय आरो हज्रि खावनानै बुंनायसै, जिसु ख्रिस्टनि जै जाथों, जिसु ख्रिस्टनि जै जाथों होननानै गथ'आ बुंबाय। बै साना गामिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे जारिमिननि सान जाबाय। मानसिफोरा नुदोंमोन दि दायो बाबानि आखायाव जादुनि लेखाफोर गैया, नाथायब्ला दङ जिसु ख्रिस्टनि अननाय आरो जिसु ख्रिस्टनि बोलो। लासै लासैयै गामियाव मोनसे सोलायनाया फैबाय। जायफोरा मोनसे समाव बिखौ हाजिगदावदोंमोन, दानाब्ला बिसोरो जहननि खाथियाव फैनानै सोंदोंसै, जोंनोबो बि जिसुनि बिसय खोन्था। मोनफ्रोमबो रबिबाराव बिनि जि फिसा न' दङमोन, बे फिसा न'आवनो बियो बाइबेलनि बाथ्राफोरखौ फोरोङोमोन आरो मेथाइफोर खनोमोन। आरो मेथाइया जादोंमोन, फोरबु नों महान, नों आंनो गोदान जिउ होबाय, फोरबु नों महान, नों आंनो गोदान जिउ होबाय, बे मेथाइखौ बियो खनोमोन। माखासे दानफोरनि उनाव बै जहननि जि फिसा न' दङमोन, बै फिसा न'आनो मोनसे आरजनि न' जाबाय। आरो मानसिफोरा बै आरजनि थावनिखौ मोनसे बेबायदि गोदान मुं होबावबाय, बे जाहैबाय प्रकाश आश्रम होननानै मुं दोनबाय। मानोना बैनिफ्रायनो खोमसिखौ फोजोबनायनि खामानिया जागायजेनदोंमोन। गोबां बोसोर बारलांनायनि उनाव जहना बोराय जाबाय। गावनि जोबनाय समायाव बियो गामिनि मानसिफोरखौ लिंहरनानै बुंनायसै, आङो जिउआव गोबां रोखोमनि बोलोफोरखौ नुबाय, नाथाय गासैबो बोलोआनो बै गोजोननाय बायदि नङा जायखौ जिसुनि मुङाव मोनो। आं आत्माफोरजों रायज्लायदोंमोन, नाथाय बिसोर गिनायखौसो लाबोयो, नाथाय जिसुजों सावरायबाय, बियो गोजोननायखौ होबाय। आं मोनथिगौ गोबाङानो आंखौ नागारलांबाय, नाथाय जिसुआ माब्लाबाबो आंखौ नागारासै। आं बिजों फेर फाथिदोंमोन, नाथाय बियो आंखौ निमाहा होनानै गावनि खालामनानै लाबाय। मानसिफोरा बिनि बुंनायखौ खोनासंनानै गाबबाय। जहना मिनिस्लुनानै बुंनायसै, जुदि सोरनोब्ला थारैनो बासायजानायखौ नांगौब्ला, अब्ला बे बासायनो हानाया सोरबा सुबुंनियाव गैया, नाथायब्ला बै क्रुसनि सिङाव गंनो सोलों। That means बै जिसु ख्रिस्टखौ नाजाव। माखासे साननि उनावनो जायआ बाबा होननानै मोनसे समाव मुं मोनदोंमोन आरो बिनि उनाव जहन जाबोदोंमोन, बियो गोजोनै थैलांनायसै। जि समाव जहना थैदोंमोन, बै थैनाय समावबो बिनि जि सेहेरा महर दङमोन, बै महराव मोनसे गोजोननाय महरा दङमोन। बे सल'आ खालि बाबानि सल' नङा, बे काहिनिया जादों इसोरनि जोबनो गैयै अननायनि। सोरबाया हास्थायनानै जेसेबांखि गोजानाव थाङा मानो, जुदि बियो जिसु ख्रिस्टखौ गाबज्रियोब्ला, अब्लाना इसोरा बिखौ फिदिंनानै लानानै फैथारो। मानोना मानसिनि बिसाज्लाया गोमानायफोरखौ नायगिरदो आरो पापनिफ्राय बासायनो फैबाय। लुकास 19:10। सोलायनायनि बे सैथो सल'आ नोंथांनि गोसोखौ मोनबायब्ला गोसोआव लाखि, जिसु ख्रिस्टआ दिनैसिमबो थांनानै दं आरो बियो नोंथांनि जिउआवबो बेबायदि सोमोनांथाव हाबाफोरखौ मावनो हायो। भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो बेबायदि गोबां थुलुंगाखांनाय सैथो खौरांफोरनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।